खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंनि नैबे BTC आवबो अरुनोदय 3.0 नि फैसाखौ सोना होसिगोन जोबोद मोनसे गोजोनथाव रादाबा ओंखारना फैबाय जाय गोजोनथाव रादाबखौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया नोंथांमोननिसिम हरदों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना अरुनोदय 3.0 नि फैसाखौ खै थारिखआव मोननो थांगासिनो दं आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना गोबांनो सोंहरबाय थायोमोन आङो सिगाङावथ' एप्लाइ खालामदोंमोन अरुनोदय 3.0 नि थाखाय दा आंनियाबा केन्सेलसो जाखो ना माखो जेनेबा नैबे BTC आवथ' हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा फैबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना जेब्ला UPPL दोलोनि सरकार दंमोन एबा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार दंमोन दा बै समाव नोंथांमोना अरुनोदय स्किमनि थाखाय जा एप्लाइ खालामदोंमोन अरुनोदय 3.0 नि थाखाय दा बेयो नोंनिया केन्सेलसो थांबाय नामा आं बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना जोंनि नैबे माने BTCनिया अरुनोदय 3.0 नि फैसाखौ माब्ला मोननो हागोन ना जोंहा मैया आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय नोंथांमोना फैगौ डिसेम्बरनि 12 थारिखआव अरुनोदय 3.0 नि 1250 थाखा फैसाखौ मोननो थांगासिनो दङ क'क्राझाराव मोनसे गिदिर मिटिं जागोन दा बे मिटिंनि जोहै बिथांमोना माबा खालामसिगोन आरो नैबे अरुनोदय 3.0 नि फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरसिगोन 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मासै मास नैबे डिसेम्बरनि 12 थारिखनिफ्राय मोनजेननो हासिगोन जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोननिया बोरै जाखो जेनेबा जा अरुनोदयनि थाखायथ' गोबां मानसिफ्रानो एप्लाइ खालामदों नालाय जायफोर नोंथांमोननियाव रेशन कार्ड दङ नोंथांमोनानो अरुनोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन दा नोंथांमोननिया जा एप्लाइ खालामनाय बे केन्सेल जाजोब्बाय नामा एबा नोंथांमोना सोरबादि मानसिफ्रा मोननो हागोन आं बेखौथ' नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थादोंमोन जायफोर नोंथांमोना अरुनोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामदों अरुनोदय 3.0 नि थाखाय दा नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हाया होननानै आं बेखौ बुंहरखादोंमोन मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों गासै जोंनि नैबे BTC आव 6 लाख महिलाफोराल'सो अरुनोदय 3.0 नि फैसाखौ मोननो हागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दा बेनिखायनो दाथ' जेनेबा डिसेम्बरनि 12 थारिखआवसो सोजेनगोन दा बेनिखायनो बे डिसेम्बरनि 12 थारिखआव चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होनो हागौ नैबे BTC आवबो जोङो बारायना होबावसिगोन अरुनोदयनि माबाखौ बेनिफिसियारिखौ होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनो हागौ दै 6 लाखल' मानसिफ्रा मोननो हानाय नङा जोबोद खम जायो 6 लाखल' मानसिफ्रा जुदि अरुनोदयनि फैसाखौ मोनोबा दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेबादि साननो नाङा नोंथांमोना गासिबो मोनजोबगोन होननानै जायफोर नोंथांमोना गिबि प्रेफारेन्सआव मोननांगौ जेनेबा प्रायरिटियाव नोंथांमोना मोननांगौ जेरै जोंहा बे डिभर्स जानाय सेपारेट जानाय बिनिफ्राय हाबा जायालासिनो थानाय हिन्जाव जायफोरनि बैसोआ 40 बोसोर जानाय दा बिनिफ्राय जोंहा रान्दि बिनिफ्राय जोंहा माखासे PWD मानसिफ्राल'सो जोंहा गिबि प्रेफारेन्सआव मोननो हायो दा बेनिखायनो बिथांमोनाथ' मोनखागोनखा बिथांमोना जेबो टेनसनखौनो लानो नाङा बिथांमोना मोननो हाखागोनखा नाथायबा जायफोर जेनेरेल जेनेबा रेशन कार्ड दङ बिथांमोना मोनगोन ना मोना बेखौ एसे बुंनाया गोब्राब जायो दा बेनिखायनो जेखियानो जाया माने मोनखागोनखा आरो जेनेबा सोर नोंथांमोना मोननो हागोन दा बे लाखनि सायाव सोनारसिगोन जायफोर सेलेक्सन खालामो बिथांमोननि सायाव सोनारसिगोन आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना फैबाय थानाय डिसेम्बरनि 12 थारिखखौ नोंथांमोना नेनानै थादो अब्लानो जोङो मिथिनो हागोन डिसेम्बरनि 12 थारिखआव BTC आव खै हाजारसो एबा खै लाखसो मोनगोन हाजार नङा खै लाखसो मानसिफ्रा अरुनोदय 3.0 नि फैसाखौ मोननो हायो बेखौ जोङो मिथिना मोननो हागोन 12 थारिखआव आरो बेनिफ्राय जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होगोन ना होआ BTC आव आरोबाव 2 लाखसो एबा 3 लाखसो बारायना होनाय जाबावसिगोन अरुनोदय 3.0 नि बेनिफिसियारिखौ होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामगोन ना खालामा आं बेखौ एसे साननानै दङ आं सानदों आरो खालामगोन बायदिखौ दा बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे नेनानै थादो जुदि एनाउन्समेन्ट खालामना होयोबाथ' जोंनि नैबे BTC आव आरोबाव एप्लाइ खालामनाया सोलिबावगोन अरुनोदय 3.0 नि थाखाय दा बिनिफ्राय फैदों अरुनोदय जायफोर 1.0 बिनिफ्राय 2.0 नि जायफोर नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन दा नोंथांमोनालाय बोरै जागोन दा नोंथांमोनाथ' मोननो हाखागोनखा नोंथांमोननि नामाथ' बेनिफिसियारि लिस्टआव दंखायोमोन नालाय अब्लाबो नोंथांमोना नैबे अरुनोदय
0खौ नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामबावनांदोंमोन दा जेखियानो जाया मानो गोदान एप्लाइ खालामदोंबाबो नोंथांमोना टेनसनखौनो लानाङा आरो नोंथांमोननि नामा बेनिफिसियार लिस्टआव दंखायो नालाय अरुनदय 1.0 2.0 नि फैसाखौ जायफोर नोंथांमोना सिगाङाव जेरैबायदि मोनबाय थादोंमोन नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरो नोंथांमोना गोबांनो कमेन्ट खालामदों दाख्लै बावै नैबे नभेम्बरनि 10 थारिखआव अरुनदयनि फैसा हाबाखै होनना नोंथांमोना गोबांनो कमेन्ट खालामदोंमोन दे दा बिनि बागै आं मोजाङै दासिमबो मिथिना मोननो हानाय जायाखै दा जिखियानो जाया मानो गावबागावनि बेंकआव थांनानै नोंथांमोना एसे सोंहैनो नोंथांमोनसिम आं खावलायहरदोंमोन दाख्लैबो भिडिअ बानायनानै नोंथांमोना गावबागावनि बेंकआव थांनानै सोंहै मानि थाखाय अरुनदयनि फैसा थांनाय नभेम्बरनि 10 थारिखआव हाबाखै बिनि बागै दा बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मोनखासिगोन नैबे डिसेम्बरनि 12 थारिखआव अरुनदय 1.0 जा अरुनदय 2.0 जा अरुनदय 3.0 जा नोंथांमोना नैबे डिसेम्बरनि 12 थारिखनिफ्राय मोननो हासिगोन दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बे गोजोनथाव रादाबखौनो खोन्थाहरनाय जाबाय नाथायबा मोनसे खोथा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन दा बिनि बागै दासिमबो डेट ओंखारना फैयाखै आं मिथिना मोनबानो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन दा बिनि थाखायनो आं खावलायदों आरो नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा जाहाथे नोंथांमोना आपडेट फैबानो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हायो दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना अननानै गासिबो बे भिडिअखौ लाइक खालामो बिनि थाखायबो आं खावलायनो थाबाय आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों